खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन बेलासिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। BPF दोलोनि MLA चरण बर'आ आसामनि मन्थ्रि महरै समायखिरा लाबाय। आसाम CMआ BPFखौ NDAआव लाबोफिन्नायखौ बरायबाय। सोलिबाय थानाय गोजोन आरो जौगाथायनि समायखिरा लायो। बाक्सानि हिंसा जाथाय। जुबिन गार्गनि सायाव गाज्रि भिडिअ' पस्ट खालामनायनि दायाव सासे सुबुंखौ हमदों। जों BTRनि जौगाखांनायनि थाखाय NDAनि सिङाव दं, हाग्रामा महिलारिया बुङो। अमित शाह, JP नड्डा, रायजो बेंगिरि आरो CM शर्मा बिथांमोनहा काति बिहुनि थाखाय रायजो राजाफोरखौ हामलायथि बावहरो। BJPआ 2026 नि थाखाय मोनसे समावेशी बिसायख'थि मावखान्थि जौगाहोगोन, जायनि बिथांखिखौ दिसेम्बर दानसिम मिजिंथिनाय जागोन। CM शर्मा 2025-26 सिजननि थाखाय काजिरङानि आगरतली रेन्जखौ बेखेवफिनदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। BPF दोलोनि MLA चरण बर'आ आसामनि मन्थ्रि महरै समायखिरा लाबाय। चरण बर'आ आसाम केबिनेटआव हाबहैनाया बड'लेण्ड पिपल्स फ्रन्टनि नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्सआव फिन खेबसे बाहागो लानायनि ओंथि दं, जाय फैबाय थानाय बिसायख'थिनिफ्राय सिगां गोरोबलायनायखौ गोख्रों खालामो। मुंदांखा राजखान्थि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव राजभवनाव समाय लानाय हाबाफारिया आसामफोरनि खुंथायाव थानाय गोरोबलायनायनि थाखाय केबिनेटनि फेहेरथायनि मावखान्थियारि गोनांथिखौ फोरमायो। बर'नि थिसनथाइया BPFआव जोलै सोलायनायखौ दिन्थियो, जाय लाइमोनफोरनि बाहागो लानायनि गोनांथि आरो दैदेननायाव गोदान सानस्रिनि गोनांथिखौ फोरमायो। BPFनि दैदेनगिरि चरण बर'आ सनिबारखालि आसाम हादोरसा सरकारनि गोदान मन्थ्रि महरै समायखिरा लायो। बे हाबाफारिखौ गुवाहाटीनि राजभवनाव खुंनाय जायो, जेराव रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ बर'खौ समायखिरा लाहोनायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा आरो BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारियाबो बाहागो लादों। श्री बर'आ केबिनेटआव हाबहैनाया मोनसे मख'जाथाव राजखान्थियारि आगान। बेयो हादोरसाखौ सामलायग्रा दोलोफोरनि थाखाय जथाय खुंथायाव थानाय नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स NDAआव BPFनि फिन हाबफिन्नायखौ दिन्थियो। थांनाय बोसोरफोराव BPFआ बेरेखा हान्जानि बाहागो जानानै दंमोन। बे मावफारिया फैबाय थानाय बिसायख'थिनि सिगां खुंथायाव थानाय दोलोफोरनि थाखाय गोरोबलायनायखौ गोख्रों खालामो। श्री बर'आ सासे लाइमोन दैदेनगिरि जाय 2016 आरो 2021 मायथाइयाव माजबाद ओनसोलनिफ्राय बिसायख'थि देरहादोंमोन। बिथांनि थिसनथाइया फोरमायो दि BPFआ सोरखाराव बाहागो लानो थाखाय लाइमोन दैदेनगिरिफोरखौ सायख'दों। नैथि खौराङाव दङ। आसाम CMआ BPFखौ NDAआव लाबोफिन्नायखौ बरायबाय। सोलिबाय थानाय गोजोन आरो जौगाथायनि समायखिरा लायो। बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट BPFआ फिन NDAआव हाबफिनबाय। ओनसोलनि गिबि मन्थ्रिया BTCआव गोजोन आरो जौगाखांनायनि गोनांथिखौ फोरमायदों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा BPFनि दैदेननायजों लोगोसे गोलाव समनि सोमोन्दोखौ नोजोर होनानै बुङो दि दिसेम्बर दाननि बिसायख'थि खाथि सफैनाय लोगो लोगो दोलोनि खाबुखौ लानानै मिजिंथिदों। दासिम जेबो गोदान बिसायख'थिनि मावखान्थिखौ थि खालामनाय जायाखै, मानोना 26 दिसेम्बराव जानो गोनां बिसायख'थिनि थाखाय मोनसे गोरोबलायनाय राहा लानो थाखाय UPPLजों लोगोसे गासै लोगो हान्जाफोरजों सावरायनो बिथांखि लानाय जादों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट BPFखौ नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स NDAआव लाबोफिन्नायखौ गोसो गोरबोजों बरायबाय, जाय दोलोआ दासान्दि खुंथायाव दं। BPFनि दैदेनगिरि चरण बर'आ गोदान मन्थ्रि महरै समायखिरा लानायनि उनाव गिबि मन्थ्रिया बुङो दि बे गोरोबथाया बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTRआव गोजोन आरो जौगाखांनायखौ गोनांथि होबाय थागोन। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोबाव समनिफ्रायनो BPFनि गाहाय हाग्रामा महिलारिजों मोजां सोमोन्दो लाखिदों होनना फोरमायो। बिथाङा बुङो दि BPFआ थांनाय 4 बोसोरनिफ्रायनो सरकारनि हेफाजाब होबोगासिनो दं आरो नोंथांमोनहा ओनसोलनि जौगाखांनायनि थाखाय हेफाजाब होलांबाय थागोन। बिथाङा मिथिहोयो दि UPPLजों लोगोसे गासै लोगो हान्जाफोरजों रायज्लायनानै खौसेथि बिथांखि जौगाहोगोन।
थामथि खौराङाव दङ बाक्सानि हिंसा जाथाय। जुबिन गार्गनि सायाव गाज्रि भिडिअ' पस्ट खालामनायनि दायाव सासे सुबुंखौ हमदों। मुंदांखा रोजाबगिरि जुबिन गार्गनि थैनायनि उनाव जानाय जाथायजों लोब्बा थानाय सानै सुबुंखौ आसाम पुलिसा खादों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादियैब्ला दान्थे बिदान्थे गोनां भिडिअ' आरो जाथायाव 27 बोसोर बैसोनि महम्मद इंजामुल हक मुंनि सुबुंखौ नगावआव हमनाय जादों। 15 अक्ट'बर खालि फेसबुकआव मोनसे दान्थे बिदान्थे गोनां भिडिअ' फोसावनायनि थाखाय बिथांखौ आवथायाव दोननाय जादों। बे भिडिअ'खौ एसके आहमेद मुं होनानै आपल'ड खालामनाय जादों। पुलिसनि बादिब्ला जुबिन गार्गनि थैनायनि फुटेजआव सुबुंफोरनि फिनजाथाय सोमजिहोनो थाखाय मुवाफोर दंफायोमोन। हकआ मोनसे अनलाइन फुंखानिफ्राय मोनसे क्लिप लाना आरो शेयार खालामनायनि सिगां गावनि बिबुंथिफोरखौ दाजाबदेरना सिमान लायो। आरोबाव गुबुन मोनसे जाथायाव पुलिसआ आहपानि महम्मद रसिम आली मुंनि सासे सुबुंखौ खायो। बिथाङा 15 अक्ट'बर खालि बाक्सा जिल्लायाव अर जोंब्लावनाय आरो मेडिया भेननि खाथियाव रेकर्ड खालामनाय भिडिअ'फोराव नुजाथिदोंमोन। रसिम आलीआ पुलिसनो मिथिहोयो दि बिथाङा रुंसारि रोजाबगिरिखौ बाख्नायाखै। अर खामनायनि जाथायाव बिथांनि नंगुबै लोब्बा थानायनि सायाव आयेन आब्रुथि बिफाना नायबिजिरगासिनो दं। बिबानगिरिफोरा बुंदों दि बिथांमोनहा मोन्नैबो केसनि सायाव मोजाङै नायबिजिरगासिनो दं आरो बे सेन्सिटिभ समाव सोरबा दावराव-दावसि खालामनो नाजायोब्ला बिसोरनि हेंथायै गोख्रों राहा लानाय जागोन। ब्रैथि खौराङाव दङ जों बिटिआरनि जौगाखांनायनि थाखाय एनडिएनि सिङाव दं, हाग्रामा महिलारीआ बुङो। बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट (BPFनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारीआ खुंथायाव थानाय नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स (NDAआव नेमखान्थि बायदियै फिन हाबनो थाखाय गावनि दोलोनि सायख'नायखौ रोखा खालामदों। 2026 मायथाइनि एसेम्बलि बिसायख'थिनि सिगां बिटिसिआव जौगाखांनाय मावथांखिफोरखौ गोख्रै खालामनाय आरो BPFखौ बांहोनाय गुबै थांखिया जादों होनना मिस्टार महिलारी बिथाङा बुंबावो। जुदि नोंथांनो माबा मोनसे नांगौ अब्ला नोंथाङा बेनि बदलै माबा मोनसे होनांगोन। जों बिटिआर जौगाखांनायनि थाखाय एनडिएजों दं होनना महिलारीआ बुङो। बिथाङा मोनसे सोलोगोनां राजखान्थियारि सोलोबो बोसोन होदों। बिथाङा बुंदों जों ओरैबायदि सुबुंफोर जाय मोनसे मुवा होयो नाथाय मोननै लायो। बेनिफ्राय मिथिनो मोनो दि BPFआ सरकाराव सांग्रां बाहागो लाहैनानै बिटिआर ओनसोलनि थाखाय मुलाम्फाखौ बांहोनो थाखाय गोरोबलायनायखौ बाहायनो सानदों। महिलारीआ दोलोनि फैबाय थानाय बिथांखिफोरनि सायावबो खेंफोरथि होयो। नबेम्बर दानाव दोलोआ आबुङै जौगाखां मावथांखिफोराव गोसो होगोन। दिसेम्बरनिफ्राय बिथांमोनहा 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थिनि थियारिफोराव गोसो होगोन। BPFआ एनडिएआव फिन खेबसे हाबहैनाया मोनसे मख'जाथाव राजखान्थियारि आगान, जाय BPFनि एमएलए चरण बर'खौ बावैसो सिगां आसाम केबिनेटआव मन्थ्रि महरै थिसननायनि उनाव फैदों। बाथि खौराङाव दङ अमित शाह, जेपि नड्डा आरो रायजो बेंगिरि आरो सीएम शर्मा बिथांमोनहा काति बिहुनि थाखाय रायजो राजाफोरखौ हामलायथि बावहरो। दिनै आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया काति बिहु फालिनायजों लोगोसे गोबां मुंदांखा राजखान्थि दैदेनगिरिफोरा हादोरसानि थागिबिफोरनो हामलायथि बावहरो। काति बिहुआ ओरैबायदि मोनसे फोरबो जेब्ला सुबुंफोरा गोबां आबाद मावनांगौनि थाखाय आरज गाबो। मिरु नखर मन्थ्रि अमित शाह आरो BJPनि आफादगिरि जेपि नड्डा सानैबो ससियेल मिडियानि गेजेरजों हामलायथि बावहरो आरो बे फोरबोआ आसामाव बयनिबो थाखाय गोजोन आरो मोजां सावस्रिनि थाखाय हामलायथि बावहरो। आसाम रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ सुबुंफोरनि मोजांनि थाखाय गोथार तुलसि बिफांनि सिगाङाव आरज गाबो। बिथाङा मिजिं थिदों दि हानि सोरां एबा आलारि बाथि जोंब्लावनाया समाजखौ स्रां खालामगोन आरो फोथारफोरा आबादारिफोरनि थाखाय जौगाखांनाय लाबोगोन। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनहा बे फोरबोनि गोनांथिखौ नोजोर होनानै बुङो दि सुबुंफोरा गोबां आबाद मावनाय, रैखाथि आरो जौगाथायनि थाखाय बोर बिनो थाखाय बिमा तुलसिनि मोखाङाव आलारि बाथि फोजोंनानै लायो। गिबि मन्थ्रिया बुङो दि मिरु सरकारनि हेफाजाबजों शर्माया आबाद मावनायाव गाव सोनारनो थाखाय गोबां नाजागासिनो दं। द'थि खौराङाव दङ BJPआ 2026नि थाखाय मोनसे समावेशी बिसायख'थि मावखान्थि जौगाहोगोन, जायनि बिथांखिखौ दिसेम्बर दानसिम मिजिंथिनाय जागोन। सीएम शर्मा। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि खुंथायाव थानाय भारतीय जनता पार्टी BJPआ 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय दिसेम्बर दाननि गेजेराव गावनि आबुं मावथांखिखौ थि खालामगोन।
बिसायख'थिनि थाखाय दोलोनि गुदि थांखिया जाबाय मोनसे समावेशी नोजोरथि जौगाहोनाय, जाय खौसेथिनि सायाव गोसो होयो आरो गासै हादोरसायाव जौगानायखौ बांहोयो। मावखान्थि आरो गोदान मोखांफोरनि सायाव गोसो होनाय सीएम शर्मा बिथाङा मिथिहोयो दि बीजेपीआ गावनि रडमेपखौ थि खालामनो थाखाय गुवारै ब्रेनस्टर्मिं सेसनफोर खुंगासिनो दं, जायखौ चिंतन बैठक होननानै मिथिनाय जायो। बे मेल मिटिंफोराव लाफाजानाय गाहाय आयदाफोरा जाबाय मावफुंनाय बिजिरनाय, सोरखारि मावथांखिफोरनि बेसेबां मोजाङै मावफुंदों बेनि सायाव बिथा खालामनानै बबे दानि एमएलएफोरनो दोलोनि टिकेट होनाय जागोन बेखौ थि खालामनाय। गोदान मोखां, दोलोआ गोदान बिजाथि थिसननो सान्दों। खावसे बावैसो बियाबनि सिमा सोलायनायनि जाहोनाव गोबां मासिफोरखौ सोलायदों। थामथि खेबनि थांखि, बीजेपी दोलोआ गोख्रों फोसावदिंनो थाखाय थियारि जादों, मानोना बियो फारियै थामथि खेबनि थाखाय गोहो आवग्रिनो नाजादों। बे सांग्रां बिथांखिया फैगौ बोसोराव जानो गोनां हादोरसा बिसायख'थिनि सिगांनो बीजेपीनि गोख्रों हाबाफारि लानाय आरो मावथांखि लानायनि सायाव गोसो होनायखौ दिन्थियो। स्निथि खौराङाव दङ 2025-26 सिजननि थाखाय काजिरङानि आगरतली रेन्जखौ बेखेवफिनदों। काजिरङा नेशनेल पार्क आरो टाइगार रिजार्भनि आगरतली रेन्जआ 2025-26 मायथाइनि दावबायारि बोथोरनि थाखाय मावख'आरि महरै फिन बेखेवफिनदों, जेराव आबाद मन्थ्रि अतुल बरा आरो जायगानि एमपि कामाख्या प्रसाद तासानि दैदेननायाव गिबि साफारिखौ बेखेवनाय जादों। बेखेवफिननाय समावनो मोनसे हारिनि मावफारिया आगरतलीनि कमिउनिटि हलआव मोनसे थाम गायसनो। बे लुमआ काजिरङानि दै बहाखौ खहा खालामग्रा मोनसे इनवेसिव दैयारि लाइफां। दैनि हाइसिंथखौ इक'-फ्रेन्डलि क्राफ्ट आरो आखाइजों बानायनाय लेखा बिलाइयाव सोलायनायाव जायगानि इक'-डेभेलपमेन्ट कमिटिफोरखौ हेफाजाब होगोन। फोथार सामलायगिरि ड. सनाली घोष बिथाङा बुङो दि बे हाबाफारिनि गेजेरजों रैखाथि नाजानायखौ ओनसोलारि जिउ राहाजों गोरोबफायो, दै बहाखौ फोथांना लाखिनो आरो हारिफोरखौ हेफाजाब होनो नाजायो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो फुंबिलि आरो बेलासि समाव गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।